तो नोंथांमोना बयबो नुबाय जानांगौ जे दासान्दि मोनसे एप्लिकेशना फेसबुक यूट्यूब आरो माने इंस्टाग्रामाव बिराद ट्रेंडिंआव जागासिनो दं आरो मिथिबायना जे बे एप्लिकेशननि गेजेरजों माने 3D फट' खालामनानै मिथिबायना AI नि गेजेरजों फट' खालामना जे माबायदि भाइरेल खालामगासिनो दं बै बुस्थु बिराद सोलिगासिनो दङ आरो बै एप्लिकेशननि गेजेरजों जे जों माबायदि एसेबां गोरलै रोखोमैनो माने भिडिअखौ फट'खौ खालामनो हायो आं बेखौ नोंथांमोननो फोरोंनानै होनि जे नोंथाङा गावबो बेखौ खालामनो हागोन आरो बिराद इजि जास्ट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां तो बेफोरबायदि फट'खौ खालामनो थाखाय नोंथाङा गिबियावनो मा होनदो गावनि मबाइलनि जितु डाटा बेखौ अन खालामनानै लाग्रो बेनि उनाव प्ले स्ट'राव थां प्ले स्ट'राव थांखांनायनि उनाव बेवहाय मोनसे एप्लिकेशनखौ जोङो चार्ज खालामनांगोन बेनिफ्राय बेखौ इनस्टल खालामनानै लानांगोन आरो दै बेनो जाबाय गुगोल जेमिनाइ GEMINI जेमिनाइ एप एबा एप्लिकेशन जों बेखौ डाउनलड खालामनानै लाग्रोनि आं अलरेडि डाउनलड खालामखाबाय जिनिसखौ दै तो बेनि थाखायनो आंनो बेवहाय डाइरेक्ट ओपन ओंखारदों नोंथांमोना बेखौ जाय जाय खालामाखै नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामनानै लाग्रो आरो बे एप्लिकेशननि सिङाव माने हाब आरो बुजिबायना तो बे एप्लिकेशननि सिङाव थांबाय एप्लिकेशनाव थांखांनायनि उनाव डाइरेक्ट नोंथाङा जेहेतु गाहायाव नुदोंना बेयावनि प्लास आइकन नङा होमबा बे प्लास आइकनाव थुनानै हो मिथिबायना बेनि उनाव केमेराजोंबो डाइरेक्ट नोंथाङा फट' लानानै बानायखानो हागोन बाट गोनांथि गैया जेहेतु नोंथांनि गेलेरियाव थानाय फट' नङा होमबा अलरेडि बे फट'निफ्राय सेलेक्ट खालामनानै नोंथाङा आरामसे बानायनो हागोन आरो दै तो आं गेलेरियाव हाबनोसै एबार नाय गेलेरियाव थांबाय गेलेरियाव थांखांनायनि उनाव आं इयाव मोनसे जायखिजाया फट' लानि जायखौ आं माने 3D मडआव खालामगोन आरो मिथिबायना AI नि गेजेरजों माने बानायगोन नङा होमबा तो बेखौ खालामनो थाखाय आं मा खालामसै जायखिजाया फट' मोनसे लाबाय बेखौ लाथ'बाय आं तो लाखांनायनि उनाव बेवहाय नाय प्रसेस जागासिनो दङ आपल'ड जाबाय फट'आ बियो पुरा प्रसेसा कमप्लिट जाखांनायनि उनाव नोंथाङा जितु आज जेमिनायाव बास थुहाब मोनसे बुस्थुखौ आं होगोन माने जितु मबाइल कैप्शनाव लिरनानै मिथिबायना बे जिनिसखौ नोंथाङा डाइरेक्टनो कपि पेस्ट खालाम नङाबाथाय लिरनानै होबानो जाबाय आरो दै तो आं बेखौ थोंजोङैनो कपि पेस्ट खालामनोसै मिथिबायना कपि पेस्ट खालामबाय एबार अलरेडि बे जासिगोन आरो नाय एसे सम लायो गावनो गाव खामानि मावगासिनो दङ जोंहा बेवहाय जेबो थुनांगौ मानांगौ जेबो गोनांथि गैया बास जेनेरेटिं इमेज जागासिनो दं आरो मिथिबायना जागासिनो जिनिसा जासिगोन आरामसे दसे नायबाय था बास नैलाय जिनिसा बेनो आरो दा नैबे जिनिसानो बिराद ट्रेंडिंआव सोलिगासिनो दासान्दि नङा होमबा तो बेनिखायनो आं बेखौ बानायनानै देखायबाय बिराद इजि सोरबा सोरबा रोङाबो जानो हागौ मिथिबायना तो आंबो रोङामोन आं गुबुननिफ्राय नायनानै जिनिसखौ रोंबाय आरो बिराद गोरलैसो बे जिनिसा दै निफ्राय नों दा बेखौ आपल'ड खालामनानै लादो नङा होमबा बेयाव थुदो डाउनलडिं फुल साइज बास डाउनलड जाबाय बेखौ अपेन खालामनोसै एबार नैलाय बेनो आरो बिराद इजि एकदम जेबो गैया आरो दै तो बिदिनो जाय जायफ्रा इन्टारेस्टेड नोंथांमोना बेखौ खालामनो हागोन आरो गावनि जितु फेसबुक आइडि नङाबा जिखुनु जायखिजाया जितु ससियेल नोंथाङा जाय माबाखौ सालायो नङा होमबा बेवहाय माने आरामसे आपल'ड खालामनानै होनो हागोन आरो दै तो दिनैनि भिडिअ बेयावनो जोब्बाय गोजोन्थों।